आं हराव हरसे उन्दुनो हायाखै। बिनो बिसिनि डक्टर सांग्रां ब्रह्मनि फाव फान्दायनाय बे गोरोन्थि हाबायाव आं मावफ्रांबाय आरो दिनै आं थांनानै जि आङो मोना समाव उन्दुनायाव आं गोजोनै आं उन्दुनो हायाखै, आं थानो हायाखै। डक्टर सांग्रां ब्रह्मआ बायदिसिना लब देखायनानै बिपिएफआव सोदों। बिथाङा बायदिसिना आंखौ लब लालसा खालायहोनानै बिथाङा आंखौ बुंदों नों दा मोनायाव जेरैबाबो जोंनि बिपिएफआव हाबफैनांगौ बे खोथाखौ बिथाङा बुंदों आरो लोगोसे आं बिनि सिङाव खोथा होननानै आं न'आव फैदों। न'आव फैखांनायनि उनाव जेलाना दम खनसे अखा हायो, दम खनसे अखा हाखांनायनि उनाव बिथाङा आंनो आरो फन खालायबावबाय, नों मानो दाबो रिजाइनेसन लेटारखौ होदोंना होआखै? ओहो आं होआखै, आं होआ, बे खोथाखौ बुंबाय आं। रनजित बसुमतारिया आंखौ गावनि फिसा बादि अने। मानगोनां जोंनि बारग' इएम रनजित सार बसुमतारि बिथाङा आंखौ फिसा बायदि अनो। बिनि अननायखौ आङो हरसे गोसोखांनानै आं मालाबाबो आं गोजोनै उन्दुनो हायाखै। फिन आंनि बेफोरबायदि आंनो गावनो दाय दसखौ मावफ्रांनायनि थाखाय दिनैहाय आं फिन आरो बारग' इएम सार जोंनि मानगोनां रनजित बसुमतारिनि सायाव आं दिनैहाय फैफिननाय जादों। गावनो लिरना लाबोनाय लाइजामखौनो फेसबुकआव होदों। बिथाङा गावनो आंनि न'आव फैनानै गाव लिरना लाबोखानाय रिजाइनेसन लेटारखौ बिथाङा आंखौ A4 खाथायाव आंखौ लिरहोनानै लोगो लोगो गावनि मोखाङावनो आपल'ड खालायनानै रिजाइनेसन लेटारखौ फाथायहरदों। थारैनो डक्टर सांग्रां ब्रह्मआ गोसो गैयै सुबुंखौ बिपिएफनि मावथिफोरजों मान होजानो एबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि गुड बय जानो थाखाय बैफोर खामानिखौ मावदोंमोन नामा? नाथायबा गोसो गैयै सुबुंखौ बिबान नागारहोनानै बिपिएफआव सोना लानानै गावनिनो मानहानि एबा गन्थं हाना लानाय जायाखै होनबा डक्टर सांग्रां ब्रह्मना? जयेन जानोसै होननानै बिथाङा आंनो जनाय हरदों। जनाय हरनाय लेखानो जोङो ब्लकनि आफादगिरि नै जोंना दैथुन बरगयारि बिथां दं, रमेश टप्प बिथां दं जेनेरेल सेक्रेटारि, जोङो रुनिकाटा प्राइमारिनि जोंना आफादगिरि दं, इयुथनि जोंना आफादगिरि जों जेनेरेल सेक्रेटारि दं। जोङो सावरायलायनानै बिथांखौ बिपिएफ हानजायाव बरायनानै लानोसै होननानै जों थिरांथा लादों आरो बिथाङा दिनैनिफ्राय बिपिएफनि जानानै खामानि मावगोन आरो हाग्रामा महिलारि बिथांनि जिनाखि बड'लेण्डखौ मोनसे जौगाथाय बड'लेण्ड दानायनि जिनाखि सिमां बेवहाय बिथाङाबो गसंफागोन। दिनैनिफ्राय बिथाङा बिपिएफनि सोद्रोमा।